खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सरबेसर बसुमतारी आरो द्रना बैश्यमोनहा पद्मश्री बान्थाखौ आजावबाय। गणेशगुरियाव गंसे कारनिफ्राय 2,15,000 रां हमदों फ्लाइं स्काउटआ। फावखुंगुर जर्ज बाकारनो डक्टर भुपेन हाजरिका बान्थाखौ गथायबाय। मालयेशियान नेभिनि गंनै हेलिकप्टारा गोजौआवनो सौग्रावलायनायाव सा 10 फाइखिनि जिउ खहा। गीता साबरभालखौ इन्डोनेशियान UN रेसिडेन्ट कोअर्डिनेटर महरै थिसनबाय। बाक्सानि बाथाबारियाव खुंगा 13थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा फानबारि ओनसोलनि भुटियापारा गामिनि मुंदांखा आबादारि सरबेसर बसुमतारीया 2024 मायथाइनि पद्मश्री बान्थाखौ समबारखालि हादरगिरि द्रौपदी मुर्मुनि आखाइनिफ्राय आजावबाय। लोगोसेनो आसामनि सुखानि अजाफालि आरो देवथानि मोसानाय फोरोंगिरि द्रन बैश्यआबो पद्मश्री बान्थाखौ आजावहैदों। मख'नो गोनांदि आबाद मावनानै पद्मश्री बान्था मोननो हानाय आबादारि सरबेसर बसुमतारीया थांनाय 2012 मायथाइयाव चिरां जिल्ला कृषि बिगियान केन्द्रनिफ्राय बान्था मोननो हाखांबायमोन आरो बेनि अनगायैबो गोबां बाख्नायनाय फोरमानलाइ आवथायनो हाखांबायमोन। आथिखालाव आबादारि सरबेसर बसुमतारीया चिरां जिल्ला ना फिसिनाय बोर्ड बोसोनगिरि आफादनि सोद्रोमा जानानैबो दङ। लोकसभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट एबा MCCनि फ्लाइं स्काउटआ गुवाहाटी नोगोरमानि गणेशगुरियाव गंसे कारखौ सिग्रोमनानै गासै 2,15,000 रां जब्द खालामनो हादों। AS19R8777 नम्बरनि हुन्डाइ भेनु कारखौ समबारखालि फ्लाइं स्काउटआ सिग्रोमनानै गासै नोगोद 2,15,000 रांखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गआ MCC रुल फोसावखांनायनि उनाव बिसायख'थिया जोबागौमानि सासे सुबुङा गावजों लोगोसे 50,000 रांनि बांसिन रां लानो मोना। 50,000नि बांसिन मोनोब्ला MCC फ्लाइं स्काउटआ जब्द खालामनो हायो। मुंदांखा फावखुंगुर जर्ज बाकारनो डक्टर भुपेन हाजरिका बान्थाखौ गुवाहाटीआव गथायबाय। देंखोगिरि समर हाजरिकानि आखाइजों गथायनाय जायो। मख'नो गोनांदि बे डक्टर भुपेन हाजरिका बान्थायाव गासै 2 लाख रां, मोनसे मान बिलाइ, गांसे स्लें गामसा आरो गांसे बिसिम्बि होनाय जायो। बे बान्थाखौ मोननो हानानै फावखुंगुर जर्ज बाकारा गाव जोबोद गोजोननाय फोरमायदों आरो साबायखर बावदों बान्था आफादखौ। लोगोसेनो बे बान्थाया गावनि थाखाय जोबोद गोसो फुदुंजानाय बान्था होननानै फोरमायदों। मख'जाथावदि बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिङाव गोबां सुबुंफोरा गोबां रोखोमनि बान्थाबो मोननो हादोंमोन। रयेल मालयेशियान नेभि एबा दैजों दावहा नांग्रा फाइकि हान्जानि गंनै दावहारु हेलिकप्टारा अख्रां सायावनो गावजों गाव सौग्रावलानानै जाब्रबथाय जादों। जाहोनाव सा 10 केबिन क्रिउ फाइकिफोरा अबथिरायै रुंसारि जानांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सानजा मालयेशियानि मुलुग नभेल बेसआव दावहानि तालिम खालामदोंमोन। बेवहायनो मंगलबार खालि फुंनि 9:32 रिंगायाव बे दुखुनांथाव जाथाया जायो। भारतनि गीता साबरभालखौ सोरखारनि गोख्रों दाबि दैखांनाय बायदियै इन्डोनेशिया हादराव इउनाइटेड नेशन रेसिडेन्ट कोअर्डिनेटर महरै थिसनबाय। बे बिबानखौ UNनि गाहाय नेहाथारि एन्टनिय' गुटेरेसआ समबारखालि गथायनानै होनाय जादों। गीता साबरभालआ जौगानायनि आथिखाल समनि बेलायाव गोबां रोखोमै जेरै बोथोर सोलाय सोल' जानाय, समाजारि माखासे नेमखान्थि, गोजोन थासारि लाबोनायजों लोगोसे बिजिरनाय बायदि मावथायफोराव 30 बोसोरहालागैनिफ्रायनो नांथाबनानै दंबोगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो सिगां समफोराव थाइलेन्डआव UN रेसिडेन्ट कोअर्डिनेटर महरै आरो श्रीलंकायावबो UNनि जानानै पिस बिल्डिं आरो डेभेलपमेन्टनि एडभाइजार महरै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बाथाबारियाव दावगालु गेलेमु आफादनि बानजायनायाव बाथाबारि, बेलगुरि, थोरिबारि बे दरथाम गामि लोगो नांनानै 10 बैसागु मंगलबार खालाराव खुंगा
13थि रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। रंजालि बैसागु फोरबो फालिथाय हाबाफारि बायदियै फारियै फुंनि समाव लांगोना बेखेवनाय, दावगालु गेलेमु आफादनि फिरफिला बिरहोनाय, 13थि रंजालि बैसागु फोरबो खुंथायनि फिरफिला बिरहोनाय, जौस्रां बेखेवो समाज सिबियारि जितेन नार्जारिया आरो हेफाजाब होबोयो सन्जय केरकातारिया। बेनि उनाव उन्दैया गेदेरखौ मान बावनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय। बे हाबाफारिखौ बेखेवो मायंपारा गुदि फरायसालिनि लोगो फोरोंगिरि आबिलि मुसाहारिया। दैदेनगिरि महरै बाहागो लादों दावगालु गेलेमु आफादनि बारग' नेहाथारि सन्जय केरकातारिया। बेलासिनि 1 रिंगायाव 2023 मायथाइयाव HSLC आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव गेवलां मेलबो लानाय जादों। बे गेवलां मेलनि हाबाफारियाव MCLA जय मुसाहारिया बेखेवगिरि महरै बाहागो लाफैदों। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों गसाइगाव B.Ed कलेजनि गोरायुं आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि डॉ. अजित बर'जों लोगोसे गोबां माननि आलासिफ्रा। देंखो मोनाबिलि हारिमु आयदानि हाबाफारिखौ समायना रमायना मेहेरगोनां खालामनो थाखाय देंखोगिरि बिग्राय ब्रह्म, उषारानी ब्रह्म आरो ओनसोलनि जाखांफुनाय रिंगु दामसाफोर आरो खाग्राबारि हारिमु बिथराइ आफादनि मोसाखावरिफोरखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों होननानै फोरमायदों रंजालि बैसागु खुंफुं आफादनिफ्राय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।